मोननै जाहैनाय दे आंनावथ' फंगा गैया हा फंगा गैया होनदो जिखुनु जाया लांसैब्रा आं फुंजा बाजाराव थांनो नागिरदों आं मा मोनो नोंथांमोननो एसे देखायलांनो सानबाय एकदम फुङावनो हलसेल बाजार जायो नालाय ओंखायनो उदालगुरियाव आरो दे बाजाराव थांनो नागिरदों अखाबो हाबाय एसे थेवब्लाबो थांनि र' बानलुबो गैथारा बेनिफ्राय नायहैनायनि मा मोनो गाइसमोन आंजों थुफादो दसे नोंहालाय मा दामाव मोनखो बेखौलाय एसे गोलाव जानांगौहाय अमाव 20 टाका 12 13 निफोर लाग्रोजोब आरो 25 मोननै जाहैनाय दे आंनावथ' फंगा गैया हा फंगा गैया होनदो जिखुनु जाया लांसैब्रा आं मोननायानो जाया होमबा अमा बेदरजों दानैजां 225 बिरगोनदां बियो आयौ गोगोमखानो 300 350 मोनो आरो ने लायालै बेखौ गोसा जाबानो जायो आंना बानलुआ आथियाखौ नैयाव सिनायोलै नैयाव नै गुफुर जायो आरो आथियाबा बिदि गिदिर ना बिदि मिलाया बिदि मिलायाना बेखौ खम जाया आदा बियो फिसाया बे फिसाया खम जाया नामायबाय थानांगौ आंनो मोनसेयाव हरनायबा हरनो सावहैगौमोन मा दाम थास'आ माल मोनदो उनावनो हलसेल जायोलै उदालगुरियाव हलसेल फुङावनो हलसेल मार्केट उदालगुरियाव दा खैथा जाखो टाइमा हलसेल मार्केट आरो दा मैगंफ्रा गासैबो हलसेल गोजा आरो दा गासैबो हलसेल हलसेल गोजा माइक्रो 300 दामा दामि নাই 200 300 আমাদের লাগা পারবো 300 ইনতে পারবো না 300 এই 200 টাকা আনছে এক দামে বেচা হবে যা সব দাম সামনে বলো আজকে দে ভাল বস্তু আমি ভাল দামত কিনে আনছি না ভাল বস্তু ভাল দামত কিনে
नै आं दा माबा लाबोबाय थास' बिबार लाबोबाय ओमफ्राय बानलु लाबोबाय नै बानलुबो बेनिफ्राय जोगोनार थाइसे लाबोबाय बिदि आरो ओमफ्राय नायाथ' दंखायो नालाय बेबायदि आरो माखासे जोंनाथ' हलसेलखौथ' बिदि नांला नालाय जोंना संबायबो नै जोंना होबायबो बेबायदि आरो खोथाया फुङावनो थांनानै बिदिनो माखासे मैगं लाना फैबाय दा फुङावनो जानानै थांनोसै आरोखि गावबा गाव डिउटियाव थेंक इउ जोबजासिम नायनानै होनायनि थाखाय आंनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर थाबाय गोजोन्थों बिदिनो नेक्स्ट टाइम आरो लाबोबावलायगोन दाथ' फुंद्रायावबो बेदरबो मोनाना बेदर लाबोनो सानदोंमोन आं बेदरखौबो मोननाय जायासै आरोखि दे होमबालाय जोबथ'बाय दे दिनैनि थाखाय